रसिक्ला सासे रेप खालामनानै बुथारना दोनदोंमोन आरोना गिनाय मोनो आरोना बिथिं फैनो Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. ओमफ्राय माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ होयिया आंनि चेनेलाव माने बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ होआ माखासे प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअखौ होनाय जायाखैमोन आरोना माने एसे न'आव खामानि दंबाय थायोमोन बे खामानिनि थाखाय आङो भिडिअखौ होनाय जायाखैमोन आरोना एबारनिफ्राय एसे नाजानोसै रेगुलार होनो हायाबाबो दैलि होनो हायाबाबो माने हप्तासेयाव खेबसेबा माबा मोनसेबाबो खालामनानै होनांसिगोन आरोना उपाय गैला माने इउटुबखौबो ओरैनो गारना दोनसो जाला सम सम इउटुबा माने आंनि पार्ट टाइमसो आरोना ओरैनो पार्सनेल खामानि थायोबा आङो इउटुबआव जेबो भिडिअ होआ माने बे इउटुबाव आङो माने जेबो फुल टाइम होनाय बेफोरबायदि सानाखै आरोना माने जास्ट आङो बे आंनि टाइम फ्रियाव बानायनाय भिडिअ बानायनाय कन्टेन्टफोरसो आरोना माने मालाबा आङो ओरैनो थायोबा माहाबा बेरायनो थाङोबा बेफोरबायदियावल'सो बे चेनेलाव होनाय जायो बेखायनो नोंथांमोना साननाङा आरोना आंखौ माने भिडिअ होथारा होननानै माबा मोनसे जानला मोनला भिडिअ होबाय थायो होननानै माने आङो बेरायनो थांबाल'सो माने आङो इउटुबाव गोसोबायदि टाइम होनो हायाखै आरोना माने आङो आरो दायो टाइमबो होथ'खायाखै बारा जेब्ला आङो फ्रि टाइम जागोन जेब्ला आंनि पार्सनेल खामानिफोरखौ आं मावजोबना लानो हागोन बिनि उनावसो आं इउटुबाव माने फुल टाइम होगोन आरोना थ' होमबाबो नोंथांमोना जाखिनि आङो गोदान भिडिअफोर होयो बे गोदान भिडिअफोरखौनो नोंसोरो सापर्ट होबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा आङो बिराद गोबाव जाबायमोन मास मोनसेसो जाबायमोन नामाथाय भिडिअ होयिया बे मास मोनसेसो जाबायमोनदां आरोना बे मास मोनसेयाव माने आङो बारबायानो नामाथाय मास मोनसे बारबायमोनदां आरोना माने एकदमबारे बागानाव दंफैयो आरोना जों गामिनि खाथिनि बागान लामाबारि बागानाव दंफैथ'यो आरोना माने आं जास्ट ओरैनो कल खालामनो फैदों बेयाव चिल खालामनो फैदों आरोना बेयावनो बेसेबां जाखो टाइमा 4:30 जाबाय आरोना ओमफ्राय दायो माने लोखि फुजा सोलिगासिनो धनस्रिघाटआव मेला सोलिबाय थादों दा गोसो जायोबा बे धनस्रिघाटआव थांनानै फैगोन आरो मेला नायनो फैगोन स' नोंथांमोना दा थांनाय जायोबा आं मेलानि माखासे क्लिपफोरखौ एसे देखायफागोन आरोना आं थांनाय जायोबा आरोना नै बे बागान गेजेर बरियानो बेयाव ओमफ्राय सोरबा खिना गालाङो आरोना जि लेथ्रानो ओमफ्राय इयाव जोङो जेब्ला उन्दैमोन आरोना जेब्ला उन्दैयाव जों बेफोरथिं माबा माबि गावनो हायसियोमोनलै बिरादनो नैबे बेथिंनो हायो आरोना जों गामिनि लामायाव हराव हारसिंहायनो गिबावोसो आं बिथिं हरनि इथिं हरनि 6ता जाबानो बे लामाथिं हारसिं फैनो गियो आरोना माने मदाय ओंखारो नै बेथिं मदाय ओंखारो दा आं जाय जायगायाव गसंना दङ बे जायगायाव मदाय ओंखारो माने आगोलो नै बै ससेथिं माने नै बै ससेथिं आरोना इयाव माने फाख्रि दंफां बिराद गिदिर दङमोन फाख्रि दंफां गिदिर दंमोन आरोना बेयाव बर' सिख्ला सासे रेप खालामनानै बुथारना दोनदोंमोन आरोना सोर बुथारदों मिथियाखै आरोना बेनो ओमफ्राय दा मदाय हिंसा गिदिङो आरोना मालाबा हराव गाबनाय खोनायोनो थ' बेखायनो हराव आथिंहायनो बिदि आरोना सोरबा माने हराव बिथिं फैयोबा माने बिदिनो गारिफोरखौ स्टार्ट बन्द' खालामनानै होजायो जेन मालाबा गारिफोरखौ बोबथाजायैनो बिदि जाबाय थायो आरोना नुजालाबायो दायोसो बारा नुजाला माने आगोलबो गोबां नुजायोमोन दायो बारा नुजाला आरोना खम थेवबाबो गिनाय मोनो आरोना बिथिं फैनो गिनाय मोनो हर जाबानो आंहायनो गियो आरोना सोरबा गिनाय गिया मिथिया माने हारसिंबा गिनाय मोनो बागान गेजेराव जिखुनुबा मोदायफोरखौ गियाबाबो मानसिफोरखौ गिनाय मोनो आरोना बेखायनो आङो माने हर जाबाथाय बिथिं फैया आरोना ओइथिं मोनसे लामा दंबावो बिथिंसो फैयो आरोना दा माने आङो इयाव हारसिं ओरैनो दंफैथ'यो आरोना माने मा खालामना थानो न'आव ओरैनो माने साननैसो जाबाय फ्रि दंथ'यो आङो बे साननैसो फ्रियाव माने आं बे भिडिअखौ बानायनो होननानै नोंथांमोननो एसे खिथानो होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना दिनै भिडिअ माने ससेल'सो जाखागोन दा जुदि फुजायाव थाङोबासो फुजायाव माखासे क्लिप होदेरनानै आङो बे भिडिअखौ आपल'ड होनाय जागोन जुदि फुजायाव थाङाबाबो आं बे भिडिअखौ आपल'ड होनाय जाखागोन आरोना स' नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बिदिनो माब्लाबा इन्टारेस्टिं भिडिअ नायनो गोसो दङोबा इन्टारेस्टिं भिडिअबो लाबोगोन आरो मालाबा रस्ट भिडिअफोर नांगौ जायोबा रस्ट भिडिअफोरबो लाबोगासिनो आङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो थाबैनो आङो एसे ट्रेभेल खालामनो नाजागासिनो माने आंनि जाखिनि प्रब्लेम्स बे प्रब्लेम्सफोरा सल्भ जाबानो आङो बे ट्रेभेलिं खालामनाय माबाफोरखौबो आङो लानो सानगासिनो आरोना दा हायाखै माने बाइकबो गोदान लानो हायाखै आरोना बाइकआबो आंना गोबाव जाबाय ओमफ्राय दा माने बाइकखौबो चेन्ज खालामनो हायाखै आरोना जेब्ला बाइक चेन्ज खालामनो नाजादोंमोन माने मानिफोरानो माने बिराद सल्भ जाबाय थादों आरोना फैसाफोरखौनो मा खालामना थागोन जाबाय थायो माखासे न'खराव प्रब्लेम सोलिबाय थानायनि थाखायनो आङो हायाखै जाना दंथ'यो आरोना बाइकखौबो चेन्ज खालामनो नाजागासिनो माने स्पर्ट्स बाइक लानो सानदोंमोन आरोना स्पर्ट्स बाइक लानो सानदोंमोन खिन्थु मा खालामनो आरोना उपाय गैया हायाबालाय आरोना बिदिनो सोलिथ'नांसिगोन स' माने बाथ्रायाव दङ आरोना गावनियाव मा दोङो बेजोंनो
खुसि थानांगौ होननाय खोथाखौनो माबानानै सोलिनानै थाथ'नो गोनां जादों आरो आं दायो स' नोंथांमोना एसे सापर्ट होलांबानो थाबानो जाबाय आंनि कन्टेन्टफोरखौ मोजां मोनोबा नोंथांमोना एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरोना स' आङो मोजां जुदि पाब्लिकनिफ्राय मोजां सापर्ट मोनोबाना आङो माने कन्टिनिउ इउटुबावनो माने फुल टाइम होगोन साननानै थादों आरोना दा जुदि पाब्लिकनिफ्राय सापर्ट मोनाबा फुल टाइम होनानै ओरैनो जेबो आर्निं जायाबा बोरैबा मोनोना आर्निं गैयाबाथ' जेबो खामानिखौ मावनो गोसो जाया जुदि आर्निं थायोबासो खामानिफोरखौ मावनो हायो जुदि नोङो सानसे ओरैनो माबा खालामबाय ट्रेभेल खालामनानै जुदि नोंहा आर्निं फैयाबा ओरैनो नोंनि फैसाया थांबाय थायोना बेखायनो स' माने एसे सापर्ट मोनोबा मोजां मोनाङो आरोना सापर्ट मोनोबासो माने मटिभेट जानानै एसे माबा जायो आरोना गोसो जायो ट्रेभेलिं खालामनो जायो जुदि जोङो दायो ट्रेभेल खालामो आथिं जिखुनुबा नोङो माबा मोनसे जायगायाव थाङोबाबो पेट्रल सोनानै थांनो गोनां जायो जुदि पेट्रल सोनानै थांनानैबो जुदि मोजां पाब्लिकनिफ्राय सापर्ट मोनाबा भिउस फैयाबा माने बोरैबा मोनो आरोना गारस्रानोसै नामा इउटुबखौनो बेफोरबायदि जायो आरोना आरो दानि माबाफोराना ओरैबायदिसो जायो माने अडियेन्सफोरा सोरबा माबा मोनसे मोजां कन्टेन्ट बानायबा बे भिडिअखौ नाया सोरनिबा गाज्रि माबा मोनसे भाइरेल जानाय मानाय नैबेफोरखौसो जुदि बिराद नायो आरोना माने दानि अडियेन्सआ माने बेलेग जालांजोब्बाय आरोना जाखिनि मोजां माबा कन्टेन्ट सोरबा मोजां कन्टेन्ट बानायबाबो एसे माने नायथावना मोजां ब्लगिं सिस्टेमफोरखौथ' बांसिनानो नायखाया जास्ट माने ओरैबायदि जाय देरलांनाय बेफोरखौल' नायो आरोना माने जाखोनो मा होनो गोदानै फैनाय इउटुबारफोरखौ गोदानै खुलिनाय गोदानै नाजानाय इउटुब चेनेलनि अनारफोरखौ माने सापर्ट होनो नाङो आरोना दा बेखायनो थेवबो नाजागासिनो नाजानायनि फिथाइया गोदै नालाय नाजागासिनो आरोना स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो मोजाङै थाबानो जाबाय नोंथांमोना आं फैगासिनो थाबैनो चेनेलाव नुबाय थासिगोन आंखौ